इनकलाब जिंदाबाद, UPPL जिंदाबाद, प्रमोद बोरो जिंदाबाद, डॉक्टर शफी जिंदाबाद। देखलाई निर्वाचन बिटिआराव ट्रेक्टरनि सावगारियाव UPPL गासैनियाव लुबैयो आरज गाबो ट्रेक्टरनि सावगारियाव प्रमोद बर'नि जोंनि प्रमोद बर'नि जोंनि UPPL नि गासैनि खुगा खुगा खोनानो मोनो थोजों भोट होना थांनि UPPL भोट होना थांनि। इनकलाब जिंदाबाद, BTR जिंदाबाद, प्रमोद बोरो जिंदाबाद, डॉक्टर शफी जिंदाबाद, प्रमोद बोरो जिंदाबाद, UPPL जिंदाबाद। BPF नि नेता BPF खालामै एसेबां बोसोर होबाय फाखि BJP नि नेता एसि रुमाव थानानै गिदिर गिदिर होबाय फाखि दुखियानि गांनै रावबोथ' बुजिया UPPL बादै रावबो बुजिया हजों खुसियै थांनि हजों भोट होना थांनि UPPL भोट होना थांनि। ट्रेक्टरनि शफी जेराव ट्रेक्टरनि शफी नायनानै प्रमोद बर' नायनानै ट्रेक्टरनि सावगारि नायनानै हजों भोट होना थांनि हजों भोट होना थांनि। खोनासं आदै मादै बाजै गासैखौबो गोदै खावलायनै दुखियानि नेता प्रमोद बर' सुखु दुखु रायजोनि खाथियाव थायो प्रमोदनि हांख्रायनाय बावनो नङा UPPL बादै भोट होनो नङा हजों खुसियै थांनि हजों भोट होना थांनि UPPL भोट होना थांनि। देखलाई निर्वाचन बिटिआराव ट्रेक्टरनि सावगारियाव UPPL गासैनियाव लुबैयो आरज गाबो ट्रेक्टरनि सावगारियाव प्रमोद बर'नि जोंनि प्रमोद बर'नि जोंनि UPPL नि गासैनि खुगा खुगा खोनानो मोनो थोजों भोट होना थांनि UPPL भोट होना थांनि थोजों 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 भोट होना